दिनै आं बानायगोन बुट, काजु बादाम आरो माइरंनि मोनसे रेसिपि। बेयाव बुटखौ एवनानै लाग्रोनाय जाबाय आरो काजु बादामखौबो एवबाय। काजु बादाम एवनाया जाबाय। दानो माइरं एवनो थाखाय आङो रिफाइनखौ बाहायनाय जादों। रिफाइननि जायगायाव जुदि घि बाहायनो हायो अब्ला जानो गोथावसिन मोनजायो। बेखौ माइरंखौहाय एसे गोजा गोजा जाजासिम एवनोसै। बेखौ गोजा जाहोबा रेसिपिनि रंखौ एसे मोजां साबसिन नुयो। दा बुट आरो काजु बादामखौ आङो गुन्दै खालामनानै लानोसै ग्राइन्डाराव। गुन्दै खालामनाया जाबाय। दानो माइरंखौबो आङो गुन्दै खालामगोन। मिहि मिहियै गुन्दै खालामनांगोन। बेयाव आङो सिनि आधा खुरै लादों आरो दैखौबो बेयाव आधा खुरैयानो होगोन। सिनिखौ मोजाङै गलिजासिम गोदौहोबानो जाबाय आरो आं बेयावहाय 6टा इलाइसि लादों फ्लेभार फैनायनि थाखाय। इलाइसिखौ गोदौबा थिखांनानै गारबानो जाबाय बिलाबखौ आरो बेयाव माइरं गुन्दैखौ दानो होनाय जाबाय। माइरं गुन्दैखौ मोजाङै मिलायनानै लाग्रोनि नङाबा गथा जानो हागौ। बिनि उनाव काजु बादाम आरो बुटनि गुन्दैखौबो होबाय। बेखौबो मोजाङै मिलायनानै लानोसै लगायनानै। दैखौ मोजाङै रानथाबजासिम एवनोसै नङाबा गथा जानाय नङा रेसिपिया। जोंना दैया रानबाय। बेखौ सारायाव दसे दोनथ'नोसै। बेनि उनाव जोङो बिनि शेपनि थाखाय रेडि खालामनि। आङो लेखा मोनसेयाव आङो थाव एसे लगायनानै बेयाव थिमि मोनसेयावहाय बहायनाय जाबाय आरो दानो बे जानाखि बानायनानै दोननाय बेखौहाय बेयाव आङो शेपखौ बानायगोन। बेखौ सामसजों आङो नारसो होनाय जागोन शेपआ जेन मोजां जानायनि। जाबाय जोंना बियो। आङो बेखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'गोन जेन शेपआ मोजाङै जायो। दानो 10 मिनिटनि उनाव नायनि। जाबाय जोंना नै रेसिपिया। लेखाखौ जोङो बोखारनानै लानि। बेनि उनाव दानो आङो शेपआव हानि। लोगोफोर बानायनानै जाबानो जाबाय आरो आलासि जुदि फटकै फैयोबा बेफोरखौ बानायनानै जाहोबानो जाबाय। थाबनो जानाय रेसिपि बियो, बारा गोबाव नाङा।
एवनायाव 5 मिनिटआनो नांस्लाबलायाखै, 3 मिनिटफ्रावनो जायो सिनिजों एवनाया। जाबाय।